खुलुमबाय दिनै 29 फेब्रुआरि 2024 बिस्तिबार नेपालाव आसामनि सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अमिताभ शर्मा। हाइलाकान्दी टाउननि थागिबि अमिताभ शर्माया थांनाय 19 फेब्रुआरियावनो गावनि लोगोजों मेगननि फाहामथायनि थाखाय नेपालाव थांदोंमोन आरो बिसोर बिराटनगराव हटेलाव थादोंमोन। बिनिफ्रायनो अदेबानि बे हटेलनिफ्रायनो अमिताभ शर्माया गोमादोंमोन। उनाव बेनि लोगोआ अमिताभनि नखरनि मानसिफोरनो खौरां हरो आरो नेपाल पुलिसनो खौरां हरनायनि उनाव नेपाल पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनानै गोथै सहखौसो मोननाय जादों। नाथाय अमिताभ शर्माया माबोरै थैखो, ना सोरबासो बुथारखो, ना हारसिं थैखो, बेखौ दासिमाव गोमोर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नेपाल पुलिसआ गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। बिहारनि पाटना सेक्टर तेटा रेलबादासा खाथियाव बिफा आरो फिसाज्लाया रेल लामाखौ बारलांबाय थानाय समाव हरखाब रेलगारिजों सौजानानै सानैबो जिउ गोमादों। बिफा आरो फिसाज्लाया आलासिनि हाबानि फांसन जानाय जायगायाव न'निफ्राय थांगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय बिफा आरो फिसाज्लानि मुङा जाबाय श्रावण कुमार 28 बोसोर बैसोनि आरो जेकी कुमार 2 बोसोर बैसोनि। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रायाव सासे टेलेन्टेड आपकामिं क्रिकेटारआ लामानि जाब्रबथाय जानानै थैबाय। बाइकजों थांबाय थानाय समाव लख्रानि सिङाव थानाय फरेस्ट गेट साखाथियाव बे जाथाया जादों। थैनाय टेलेन्टेड क्रिकेटारनि मुङा जाबाय दीपांकर रंपी। काछार जिल्लानि सिङाव थानाय सिलचराव पुलिसआ अपारेसन खालामनानै गंसे टाटा हेरियार गारियाव लांनाय 1,22 लाख रांनि ड्राग्स हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय गासै 2 ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय आजाद मजुमदार आरो राहुल आमिन मजुमदार। सेंग्राया सिख्लाखौ गोसो थोनायनि थाखाय सेंग्राखौ सिख्लानि गामियाव लं थं खुनानै बुदों। त्रिपुरानि धर्मनगर सात संगम गामियाव 4 सुबुङा सासे 27 बोसोर बैसोनि सेंग्राखौ सासे सिख्लाजों गोसो थोलायनायनि जाहोनाव सिख्लानि गामिनि मानसिफोरनि सिगाङाव बिनि गस्ला आरो लंपेन्टखौ खुनानै लंथं खालामनानै कारेन्ट खुन्थायाव खानानै गाज्रि रोखोमै बुदोंमोन। उनाव जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय गासै 4 दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय पान्ना आकुरा, कुश आकुरा, लाभ आकुरा आरो समरजित आकुरा। बुजानाय सेंग्रानि मुङा जाबाय उनुप। दा बेखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। 4 दुथांफोरा उनुपखौ हमनानै गाज्रि रोखोमै बुनानै लंथं खुसे खुनानै कारेन्ट खुन्थायावबो खानानै बुदों। 50,000 रां लानायनि सुदआ 5 लाख जालांदों। अबियापुरनि खलिल शेख मुंनि सासे सुबुङा नखराव रांनि आंखालाव गोलैनायनि जाहोनाव वासिर आहमेदनिफ्राय 50,000 रांखौ लादोंमोन। नाथाय 50,000 रांनि सुदआ बारायै बारायै 5 लाख जालांदों। उनाव वासिर आहमेदआ किडनि होयोब्ला नोंनि 5 लाख रां लानाया होलायनांला होननानै बुंदोंमोन। बेनिखायनो खलिल शेखआ रांखौबो नांलाबा होननानै कलकातायाव थांनानै किडनिखौ होदोंमोन। उनाव जाथायनि उनाव पुलिसआ खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय वासिर आहमेदखौ एरेस्ट खालामदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आथिखालनि सोरखारनि समाव बर'फोरा गावथारजादों। आथिखालनि सोरखारनि समाव बर'आनो इभिक्सन खालामजादों। बर'आनो जुदि साख्रि मोनाखैब्ला गुबुन हारिया बोरै मोनगोन? जुदि बर'खौनो इभिक्सन खालामनो हादोंब्ला गुबुनखौ मानो खालामनो हाया जानो होननानै लैहोर लैहोर गयारिया बुंदों। बिथांमोननि सरकार सालायनायखौ आं थोंजोङै बुंनो थाङा, नाथाय जोङो जेनेरेल रायजो राजा हिसाबै जों जेबायदि मेगनजों नुनो मोनगासिनो दङ बेखिनि बाथ्राखौ आं बुंनो सानदों। जोंनि रायजो राजाया जानजि खाफ्रानांगौनि सम फैबाय। मानो होनोब्ला प्रमद बर' बिथाङाहाय बिटिसि इलेक्सनावहाय परिबर्तननि नाम लानानै दिनै जोंनि रायजो राजाखौ थगायनानै बिथाङा दिनै पावाराव फैदोंमोन। नाथाय पावाराव फैनायनि उनावहाय बिथाङा रायजो राजानि खामानि मावनायखौ रायजो राजायानो नुनो मोनाखै। एबारनि इलेक्सन समावहाय जोंनि रायजो राजायानो जेबायदि जोङो खोनानो मोनगासिनो दं आरो जों मिथिगासिनो दङ, जोंनि रायजो राजायाहाय प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारखौ हिसाब लानो थाखाय दिनै जानजि खाफ्रागासिनो दङ। जोंना दिनै आइजोफोराहाय, जोंनि बिमा मादैमोनाहाय प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारखौ हिसाब लानो थाखाय जानजि खाफ्रागासिनो दङ। मानोना बिथाङाहाय दिनै बिटिआर रेकर्डनि उनावहाय जाय बेक्तिया आन्दलन खालामनाय समाव बुंदोंमोन जे 100 फुट गोथौआव जावनानै नायबाबो दिनै जोंनि बर' आयं आबैमोननि हारा मोनगोन होनना बुंदोंमोन, बेबायदि बेक्तियाहाय दिनैहाय
बिटिसिनि चिफ जानायनि उनावहाय दिनै माब्रै जोंनि जाय बर' बिमामोना गावनि थै गोलोमदैजोंहाय दिनै मोनसे थुरिनि न' लुनानै बै चिराङाव लुनानै थादोंमोन बिथांमोननि न'खौ जेबायदि प्रमद बर' बिथाङा सेफायदों बेनो मोनसे प्रमान जे प्रमद बर'आहाय जों बर' रायजो राजानि थाखायथ' माब्लाबाबो खामानि मावखाया आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जाय जातिफोर दङ दिनै जोंहा बिटिसियावहाय मुस्लिम राजबंशी आरो गोबां अन्यान्य जाति दङ बिथांमोननि थाखायबो खामानि मावाखौ नुनो मोनदों मानोना दिनै बिथांमोनासो दिनै जोंखौ बुङो जोंनि जाय राजबंशी कमिउनिटि आदामोन दङ बा मुस्लिमनि आदामोन दङ बिथांमोनासो बुङो जे नोंथांमोननि आन्दोलनाहाय इसिबां हाजार हाजार व्यक्ति दिनै मुंख्लं जालांबाय नाथाय हाजार हाजार व्यक्ति मुंख्लं जानायनि उनावबो दिनै नोंथांमोननि बर'आ माने इभिक्सन खालामजाखो आरो जुदि बर'आनो इभिक्सन खालामजायोबा जों मुस्लिमा राजबंशीजों खालामजायाना जुदि बर'आनो साख्रि मोनाखैबा जों मुस्लिमा माबोरै मोनगोन जुदि बर'आनो गावथारजागासिनो दङब्ला जोंनि जिउआ रैखा दङ नामालै दा बेनो मोनसे खोथा दिनै प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा थांनाय बोसोरनि एप्रिल मासावहाय मोनसे नटिस होदोंमोन जे जुदि सोरबा रायजो राजाया बिटिसिनि सिङाव थानाय ना हमोब्ला उदैयाव बिदै गोनां नाखौ हमोब्ला बिथांमोना बुंदोंमोन फाइन होनांगोन नङाबा 6 मास जेलाव थांनांगोन नाथाय आं रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों बिथांमोना नानि जिउनि थाखाय इसेबां गुरुत्व होनो हादों नाथाय बिथांमोना जोंनि बिटिसियाव मानो इभिक्सन खालामगासिनो दङ नानि थाखाय इसेबां साननो हायोब्ला बिटिसिनि रायजो राजानि थाखाय मानो सानाखै दिनै जोंनि बिटिसिनि डिपार्टमेन्टफोरखौ बिथांमोना मानो हगार हरखो दिनै आन्दोलनकारि आदामोननो दिनै मानो साख्रि होनो हायाखै दिनै प्रमद बर' बिथाङाहाय 3 बोसोर बिटिसिखौ सालायबाय बुंदोंमोन बिटिआर रेकर्डआवहाय 1500 कोटी स्पेशल पेकेज फैगोन जुदि स्पेशल पेकेज फैमारदोंब्ला नोंथाङा बिटिसिनि रायजो राजानि थाखाय मा डेभेलपमेन्ट लाबोखो आरो आं खावलायनो सानदों दिनै जोंहा पर्बतजरा ओनसोलावहाय जोङो हाबनाय लोगो लोगो नुनो मोनो जोंहा साल दंफां बा साल बिफां गोबां दङ बे साल दंफांखौ दिनै जोंनि बिटिसिनि जाय व्यक्तिया ट्रेक्टरनि रेलि खालामनानै साल दंफांखौ दानफायगासिनो दं आरो जाय व्यक्तिया पर्बतजरा ओनसोलनि साल दंफांखौ जाय नोजोर होदों बिथांमोननो जों पर्बतजरानि रायजो राजाया दिनै जानजि खाफ्रागासिनो दङ जुदि सोरबाया बेखौ नोजोर होदोंब्ला बिथाङा सांग्रां जानाया गाहाम मानो होनबा दिनै पर्बतजरानि रायजो राजाया जाम्बा नङा दिनै पर्बतजरा ओनसोलावहाय बिटिसि एकर्डनि सिगां पर्बतजरा ओनसोला बिराद गोग्लैसोना थानाय ओनसोलमोन नाथाय बिटिसि एकर्डनि उनावहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावहाय दिनै पर्बतजरा बिराद गोग्लैसोना थानाय ओनसोलमोन नाथाय बिटिसि एकर्डनि उनावहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावहाय दिनै पर्बतजरा हिसाबै गोबां जौगाखांबोदों जौगाखांनायावहाय दालां माखासे थालांदोंमोन नाथाय बे थालांनाय दालांखौहाय दिनै इउपिपिएलनि परिबर्तन सरकारा मानो मावफुंनो हायाखै सारा दालां बानायदों बाजार बानायदों साब डिभिजन खालामनानै होदों गोबां डेभेलपमेन्ट खालामना होदों नाथाय नोंथांमोननि बिटिआर रेकर्ड जानायनि उनावहाय इउपिपिएल सरकारा पर्बतजरायावहाय मानो दंफांनि दालां मानो बानायबावखो मानो नोंथांमोना बिटिआर रेकर्ड जानायनि उनावबो मोनसे फाखानि दालां मानो लुनानै होनो हायाखै बेखिनिखौ आं खावलायो जाहाथे जोंनि रायजो राजाया सांग्रां जानांगौ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि